तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टु यु अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअनि जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं दिनै मा भिडिअ लाबोदों जे आं दिनै जाय बेंगलराव थाग्राफोर बेंगलरनि वेलफेयार एस'सिएशन जाय मानसिफ्रा माने बेंगलराव बेफोरबायदि जोंनि बर'फोरखौ नायो जोंनि बर'फोरखौ कन्ट्रल खालामो तो बिथांमोननि बागै आं भिडिअखौ बुंनो सानदों आरो ना मानो होननानै बुङोबा बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ आरो जायफ्रा बर'फोर खारनानै दंहैयो मानानै दंहैयो बिथांमोनखौ बिथांमोना कन्ट्रल खालामगासिनो दं हमनानै हरगासिनो दं नैबेफोरबायदि खामानि मावनाय आं बहुद नुगासिनो आरो ना बिथांमोनखौ आं थेंक्स बावो बिथांमोननि बेफोरबायदि स्ट्रागल खालामनायनि थाखाय बिथांमोना बहुद खस्थ' मोन्दों जानो हागौ मानो होननानै बुङोबा बेवहाय थाखा फैसानि खोथा दं आरो बेफोरबायदिनो खस्थ' मस्थ' जाया लोङा उखैया बिसोरखौ नागिरनांगौ जायो नैबेफोरबायदि आरो ना थ' लोगोफोर जोंनि बेंगलरावबो बेफोरबायदि बर' एस'सिएशन वेलफेयार एस'सिएशन थानायखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो ना थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बिथांमोनखौ थेंक्स गिभिं होनांगोन मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि न'खरावबो जानो हागौ समाव नोंथांमोननि न'खराव जायोबासो नोंथाङाबो बुजिगोन आरो ना नैबेफोरबायदि आरो ना थ' बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ आरो बहुद गोबां हिन्जावफोर खारनानै दङ आरो ना हौवाफोर हिन्जाव गोनांखा फिसा गोनांखा नैबेफोरबायदि खारनानै दंहैयो आरो ना बिसोरखौ जाहाथे हमजोबनो हायो बिथांमोना जे आं बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो जे बिथांमोना मोजाङै मोजां हमनानै हरजोबनो हायो थ' जोंनि बर' न'खरफोरा जोंनो गोबां सिलिंखार जाजोब्बाय आरो ना थ' बेखायनो बिथांमोना एसे पावारखौ गोरासिन खालामनानै फुल कन्ट्रल खालामनानै बिथांमोनखौ होसो हमनानै हरो आरो ना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आरो बेंगलर बर' एस'सिएशन नोंथांमोननिसिम जे नोंथांमोना बेफोरबायदि मोजां खामानि मावनायनि थाखाय आरो बेनिफ्राय साबसिन खामानि मावबाव आरो गोबां दंहैयो बेफोरबायदि खारनाय मानाय नोंथांमोना खबर लायै हमहैबानो जाबाय जे बिदिनो डकुमेन्टसफोरखौ चेक खालामबानो जाबाय नैबेफोरबायदि आरो ना आरो जायफ्रानाखि नोंथांमोननो खोन्थाहरदों थ' हमनो थिनहरदों थ' नोंथांमोना मोजाङै हमबानो जाबाय आरो बुला बुलि खालामालासे आरो सोरबा बायदिखौ बुनांगौबो जायो नंगौना नङा नैबेफोरबायदि आरो सोरबा बायदिया खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै बार जानाय बेफोरबायदिखौ बुनांगौ आरो ना मानो होननानै बुङोबा बिसोरो बुबासो सोलायगोन आरो बुवाबा बिसोरो आरो बिदिनो उनाव एखे मावबावगोन आरो ना थेंक इउ स' माच लोगोफोर आं दिनैनि बुंनांगौआ बेनोमोन जे आं बेंगलर बर' एस'सिएशन बर' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोनखौ थेंक्स गिभिं होनो सानदों आरो ना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननिसिमबो आंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय थ' बेनो आरो ना थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय